Hello everyone, welcome back to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि YouTube channel बयखौबो खनसे बरायग्रोनाय जाबाय। थ' नोंथांमोन दायो आं माने अरुणाचल प्रदेश दिराङाव दं आरोना। मैया मोनायाव जोङो हटेलाव थाबाय। हटेलाव थानानै दायो दिनै जोङो टावां फारसे थांसिगोन आरो। टावांसिम थांगोन नोंथांमोना जायगाखौ देखायलांगासिनो। जोङो दायो दिरांनिफ्राय सांगे मोनगोन, सांगेनिफ्राय सेलाटप माबा जासमानगाट माबा माबि मोनलांगोन आरोना। बेनि उनाव जं वाटारफल्सखौ देखायनो नाजागोन नोंथांमोना। थ' नोंथांमोन दायो फुरा जोङो दिरांनिफ्राय टावां थांसैलाय बेग सेग खानानै फुरा रेडि दायो नायनो हागोन नोंथांमोना। ओमफ्राय जादोंना जायाखै ना ओइ बे खानाया जाबाय नै आकाश ब्लग थिगानो दा खाजोब्बाय ना रेडि दा जाजोब्बाय दा अके गासिबो। ओमफ्राय नैथिं माखासे दङ जोंना लोगोफ्रा बे माने लोगोफोर दिरां टाउन आरोना फिसा स्मल सिटि बियो दिरांनि अरुणाचल प्रदेश। ओमफ्राय नैथिं बे खागासिनो कालाबाव बे खादों दे थाब खा थांनांसिगौ जोंहा माधुरि लेकआव दुगैनांगौ दे थाब खादो হৈছে না রেডি না ক'ত যাই আছে আমি এতিয়া আমি যাম টাৱাঙত টাৱাং আচ্ছা মাধুৰি লেকত গা ধুব না আজি বৰফত दे फैसाफ्रा गासिबो रेडि जों दायो थांनोसै नोंथांमोन। थ' नोंथांमोना नायनो हागोन दायो माने बैथिं टावां थांगोन आरोना बै बिजौसिम मानखालांनांगौ आङो फुरा हाजो गोजा। बेनिफ्राय नोंथांमोननो आङो फैनाय लामाखौ दा ओरैजा फैदों नालाय आङो बिराद गुसु दा देखायफिनगोन आङो गोजौनिफ्राय माबायदि नुयो। बैसिम थांनांगोन आरोना बिजौसिम बै टावारखौ नुदोंना बे टावारसिम थांनांगोन। माने आङो बैसागि मोनसिगोन आरोना बैसागि होननाय जायगा दं बैयाव गोजौआव बैसागिनिफ्राय ओमफ्राय सेलाटप माबा माबि मोनलांसिगोन ओरैजाय। ओमफ्राय माखासेफ्रा लोगोफ्रा मेगि जाबोदोंनो लामायाव सालाफ्रा आंलाय सिगांथिं थांग्रोबाय सानदों माखासेयाथ' आंनि उनावखामोन। नोंथांमोना आं फैनाय लामाखौ नायनो हागोन बै नै फैनाय लामाखौ नुहुरफिनलायलायो नै बे गाहायनिफ्राय फैदों बेनिफ्राय ओरैजाय नैनिफ्राय गोजौ जाबाय एसे गोजौ नै एकदम हाजो दरसे बारनोनो बिराद टाइम लायो आरोना। हाजो दरसेखौनो गिदिं खनबाय थानांगौ जायगाखौ नाहर बेसेबांबा दलहा। ओमफ्राय ओरैजाय नै बिथिंनिफ्राय ओरै गिदिंना फैबाय आं गिदिंनानै नै आरो ओरै थांबावनांगौ थांनानै ओरै बिजौसिम। ओमफ्राय बै हाजोखौ नुहुरदोंना नोंथांमोना बैथिंजाय नैबिथिं खुवा खुदों र' बे हाजोथिं थांनांगौ आरोना जोङो बेखौ सेलाटप होनना बुङो। सेलाटप बे सेलाटप आरोना बेथिं बारलांथारनांगौ सेलाटपा बेनि उनावसो टावां मोनहैगोन जोङो। नै फुरा खुवा खुजोबदों क्लाइमेटआ लगे चेन्ज जाजोबो आरोना बेयाव गुसुखौथ' बुंनोनो नाङा। थ' नोंथांमोन दायो माने सेलाटप मोननो बारा गोजान नांला आङो बैसागि खाथियाव दङ बैसागि मोनसिगोन बैसागियाबो बै गोजौआवनो बैसागि होननाय मोनसे जायगा दङ आरोना बे जायगाखौ मोननानै आङो माबा मोनसे ब्रेकफास्ट जानानै लानोसै। लोगोफ्रा खावसे उनाव थाबोबाय ओमफ्राय बिसोरखौ आङो माने उनाव थाबोनायखौ नेनो होननानै दंखायोमोन। ओमफ्राय माखासेफ्रा थांग्रोदों साननानै खिन्थु माखासेफ्राबो चावमिन माबा माबि मिमिसो जालाबाय थादोंनो फाग्ला जाय बिदिनो जायोलै। ओमफ्राय आं हारसिं मोनफैग्रोबाय आरोना दायो ओमफ्राय सिगांथिं थांनानै हटेलाव माबा मोनसे जाहैनांसिगोन आङो उफाय गैला। ओमफ्राय जोङो ओरै सेलाटपफोरखौ देखायलांसै नोंथांमोननो। थ' नोंथांमोन फाइनालि जों दायो माने सेला पास मोनफैबाय सेला पास नोंथांमोना नायनो हागोन आंनि बेकग्राउन्डआव सेलानि गेट दङ सेला हाबनायनि आरोना सेला हाबनाय माने दायो वेलकाम टु टावां। बेनिफ्राय जोंहा टावां मोनहैसिगोन बारा गोजान गैला नोंथांमोना नायनो हागोन नै फटक साफायगासिनो जोङो कालाया बोरै मोनदों बेयाव फैनानै कालाया बा दा बुंगोननो। ओमफ्राय नै जोंहा बिथिंजाय दङ पम केनेকুৱা লাগিছে বঢ়িয়া লাগিছে ঠাণ্ডাটো পুৰা একদম এতিয়াতো অসমত থাকিলে গেঞ্জি পিন্ধি কিনি ঘূৰি থাকিলে হয়নে আমি ইয়াত কেইটা কাপোৰ পিন্ধিছে অলপ দেখাই দিয়কচোন। 5টামান পিন্ধিছো 5টা ঠান্ডা मोनदों बेयाव बहुत गरमसो मोनदोंलै बहुत गरम बा खुलायखो हायो नै गुलबसिन गानबावसै आं। थ' नोंथांमोना जोङो फुख्रिखौ देखायगासिनो फै थिगल' ओरै फै जों माने नोंथांमोना फुख्रिखौ देखायगासिनो दङ नोंथांमोना नायबानो जाबाय। थ' नोंथांमोन बेयाव माने गोबां बेरायनो फैयो आरोना बे एरियाखौ होनना बुङो सेला पास ओमफ्राय जोङो सेलाटप होननाबो मिथियो बेखौ।
ओरैबायदि समायना रमायना जायगा नोंथांमोना नाय बिथिंजाय दंफां फांसेबो गैया दंफां फांसे माने गिदिर गिदिर दंफां गैया आरोना एकदम बांलादेश पाकिस्तान बर्डार बायदि नुलायलायो बेखौ जायगाखौ ओमफ्राय नैबेनो दैया माने फुख्रिया बेनो आरोना बै गाहायाव ओमफ्राय जों बै हाजो नुहुरदों बे हाजोथिं थांगोन दायो टावाङा ओरैजायसो जाहैबाय ओमफ्राय नैथिजाय नै गोदो जुद्ध जादोंमोन बिथिंनो चाइनाफोरजों गावलायलायनाय जादोंमोन बेफोरावनो जाजोबदों आरोना ओंखायनो बै बमा बेरनायफोरा रानखाव रानसि जानानै थाजोब्बाय हाजोफ्रा ओइनै खोमसि खोमसि गोसोम सोमलेले नाले मोनामखायो बाला हाजोआ थोद बोरै जागोनलै थास' बिबारनो नायनो हागोन नोंथांमोना बैथिं आर्मि गारि नुदोंना लाइन लाइन नै बिसोरो फुरा माने चाइना बर्डाराव थांजोबगोन अक्सिजेन बिराद खम बेनो आरो नोंथांमोन फार्स्टखौ देखायखाबाय ओरैबायदि मोजां नाङो नोंथांमोना बे जायगायाव फैबाथाय बेरायनो फैबानो जाबाय नोंथांमोना उनफोराव ओमफ्राय बे जायगायाव फुरा माने नभेम्बर डिसेम्बराव ग्लास जाजोबो आरोना दैखौनो थोबसेबो नुवा बरफ गोलैनानै ग्लास जाजोबो बे एरिया फुरा बरफ जाजोबो ओरैबायदि बरफ जायो माने बरफजों गेलेनो लुगैलायगोन आरोना नोंथांमोना दायोथ' बरफ थोबसेबो नुनाय नङा बरफ गैथ'वा दायो ओमफ्राय नायनोसै बुमलाफोराव थांनो मोना बुमलायाव थांबाथ' बिराद मोजां जागौमोन नोंथांमोना चाइनानि न'फोरखौ देखायनो बिराद गोसोमोन आङो ओमफ्राय मोजां जागौमोन बुमलायाव थांनो मोनोबा खिन्थु नायनोसै दा टावां मोनहैबासो मिथिसिगोन जों दायो नोंथांमोन जसमन गार्ड मोनफैबाय बोरै मोनदों मोनफैनानै मोजां मोनदों गुसुबो नङा होमबा नायनो हागोन फुरा माजबातनि राइडारफोर गोजा आरोना ओमफ्राय गलाघाटनि दङ नैबे गलाघाटनि ओमफ्राय अरांनि सासे दङ ओमफ्राय नैबे गलाघाटनि आकाश ब्लक ओमफ्राय नायनो हागोन ओरैबायदि मोजां जायगाया बुंनोनो नाङा बेयाव फैबाथाय नोंथांमोना सोरगोफुरियाव फैनाय बायदि मोनलायगोन आरोना अख्रां सायाव फैनाय बायदि मोनगोन माने सोरगोफुरि ओरैबायदि बरिया माने नै जोमैफ्राव खाथि खाथियावनो गोजा नै बेखौ माने जायगाखौ जसमन गार्ड होनना बुङो जसमन गार्ड माने जसमन मुंनि सासे माबाया सिपाहिया 60 जन एनिमेखौ माने एटेक खालामदोंमोन जाहैदों आरोना चाइनाजों जेब्ला जुद्ध जादोंमोन बै समाव नैबेहाय दङ माने बिनि आत्माया दासिमबो मालाबा मालाबा माथो होयो आरोना ओरैबायदि बरिया नोंथांमोन बेनो आरोना जसमन गार्डआ इन हमेज एवार्ड मोनदों बियो मिथिबायना नै नायनो हागोन बियो चाइनाजों जुद्ध जानायाव गावथारजोबदों आरोना बेनोमोन 60 एनिमेफोरखौ माने बे एटेक खालामदोंमोन 60 ना बेसेबांबालै नैबेयाव नायनो हागोन नै नोंथांमोना लिरनाय दङ इयाव गोदो माने जुद्धआव शहिद जादों आरोना बियो देशनि थाखाय नायनो हागोन नैबेहाय बिनि आत्माया दासिमबो माथो होबाय थायो आरोना बेयाव नै जुथाफोरखौ गोदान गोदान दोननांगौ कम्बलफोरखौबो चेन्ज खालामबाय थानो गोनां जायो बिदि आरोना नै बिनि जसवन्त सिं रावत बिथांनि नामा जसवन्त सिं रावत नायनो हागोन नोंथांमोना आर्मि नाम्बार 4039009 नायनो हागोन बिथाङा सासे सिपाहिसोमोन सिपाहि हाबनो हायो बेयाव ओमफ्राय बेनो हाबनो हायो नैबेयाव मालाबा मालाबा टिभि नायो जाहैदों बिथाङा नैबे टिभि नायो बिनि थाखाय माने मान्थलि बिसिनि न'खराव बेसेबांबा दरमा होयो होननाय खोनादों आङो खिन्थु एक्जेक्टलि मिथिला बेसेबां होयो भिउफोरखौ नायनो हागोन ओरैबायदि समायना आरोना भिउआ बाहेराव इदि जोंना प्र राइडार गोजा गासिबो जों दायो जंआव थांगोन दा जं थांगोन आं जं वाटरफॉल गुरुजी कहाँ से हम महाराष्ट्र से इधर कहाँ पर है पोस्टिंग हम आसाम में असम में
अभी क्या कन्वे में आया या इसी एटिस में घूमने आया? नहीं, घूमने के लिए आए हैं जसवंत घाट घूमने के लिए आया। कैसे लगा है जसवंत घाट? बहुत अच्छा। बहुत अच्छा लगा ना। तो आज हम लोग घूमने हैं, थोड़ा बाइक राइड करने हैं असम से। आज उधर बैठेगा। हाँ, बहुत अच्छा प्लेस है ये। ठीक है सर, थैंक यू। हाँ, आप लोग से मिलके बहुत अच्छा लगा। तो नोंथांमोन फाइनली जों दायो माने जं मोनबाय आरो जंआव ओमफ्राय ओंखाम एसे जानानै लाग्रोनो नागिरदों बाइकफोरखौ बेयाव दोनबाय ओमफ्राय दोनखांनानै जों दायो ओंखाम जानोसै ओंखाम जानायखौथ' जों बांद्राय खिथाबाय थाला नङा होमबा ओमफ्राय दा वाटारफल्सखौ देखायनोसै दै बाज्रुमनायखौ एसे हासनो ओंखारदों र' हासनो लाग्रोनि ओमफ्राय नै गालाबाव ओमफ्राय नै बस एसे महरब्रा मा ओंख्रि जागोन दाउजों अनला सबाय साम' जानोसै दाउजों अनला माने बेयाव डेड बडिसो मोनजायो मिथिबायना बेदरफोरखौबो पुरा बुथारनानैसो लाबोजोबखायो आरो ना खि बिबु सिबु गारनानै ओमफ्राय नै जोंहा सासे काश्मीरनि दङ सासे देखायगासिनो आं नोंथांमोननो काश्मीरनि दै बिगुरा मा खालामदोंलाय मा ओंख्रि जागोन दिनै मा बेदर सबायजों साम' नामा सबायजों दाउ मोनगोन दां सबायजों साम' नङाबा नारजिजों अमा दे होमबा आं हासिबग्रान लानि र' लोगोफोर देब' मा ओंख्रि जागोन मा ओंख्रि मोनोथाय मा जाय मोनोथाय आं सबायजों साम' अनला दाउ नारजि अमा ना गोरान ओमफ्राय एम्फौजों मैथा अमा बेदरजों ओमफ्राय आलु मा ओंख्रि जागोन लाटा एम्फौ आচ্ছা लाटा एम्फौ आरो तय पमपम কি খাব মই অমলেট লগত খাম অমলেট भेजिटेरियन সব পাবো তো ইয়ার সব পাবো মাংস না খায় খাসিও পায় ओमफ्राय नोंलाय मा बेदर मोनो दायो अमा दाउ अबे मोनसे जागोन अमाजों नारजि दाउजों अनला आচ্ছা दायो नै गासिबो जोंना बाइक राइडारफोरा मानसिफोरनि राइडार गोजा गासिबो ओमफ्राय नैथिं गलागारि दङ सानै जों दायो ओंखाम जानो जिरायदों आरो ना मा ओंख्रि जागोन जोङो दायो अमा बेदरजों नारजिजों थ' दायो जों दा जानो थाखाय रेडि नै बेहाय नै मा दङ बेयाव सामब्राम दं पियास दं पियासानो सामब्राम आरो माने ओमफ्राय बानलु दङ नै माबा दङ नारें सासेया गेमाव बेस्थ' गलाघाट राइडारा गेमाव बेस्थ' दै गुदुं लाबो दै बथल जोंनो दै गुदुं কি গরম পানি লাগে ন গরম পানি আছে এইটো ओमफ्राय नै बे दाउ बेदर नामा इयो बयलार नायनो हागोन थ' नोंथांमोन दायो जों माने जं वाटारफल्स मोनफैबाय बै आंनि उनाव दै बाज्रुमनाय नुबाय थादों नोंथांमोना ओइ दै बाज्रुमनाय बेनो आरो ना जं वाटारफल्सआ ओमफ्राय र' बे केमेराजों देखायगासिनो आं नोंथांमोन जं वाटारफल्सआ बेनो ओमफ्राय नैथिं गासिबथिंबो हाजो गोजा नै एरिया फुरा हाजो आरो ना जंनि ओरैजाय एसे राइट साइडथिं हाबनांगौ बियो जों दायो गाहायाव थांगोन Oh my God! Wow! नोगोर गोजौनिफ्राय गोलैदों नै जं वाटारफल्स सानबोरलाबो जाखांदों आरो ना बेयाव माने अखा हानाय बायदि नांफैबाय थायो नै माबाम गोजौ नोंथांमोनाथ' जं वाटारफल्सखौ नुखाबाय बिराद गोजौनिफ्राय गोलैबोयो आरो ना नाहरनो हागोन बिराद टपनिफ्राय गोलैबोयो बेयाव माधुरि दीक्षितआ माने एलबाम शुटिं खालामदोंमोन जाहैदों ओमफ्राय नैबे गल्लुआबो नोंबो रिल्स भिडिअ बानायनोसै नामा बेहाय ओमफ्राय बिराद मोजां मोनबाय दिनै बेयाव फैनानै ओमफ्राय जोंनि आसामावथ' बिदि गिदिर एफा गिदिर वाटारफल्स नुफेराखै आङो ओमफ्राय माने बेयाव कारेन्ट बानाय जाहैदों आरो ना अरुणाचल गोलैयो नालाय अरुणाचलनि सिङावनो बियो माने टावां फैबाय थायोबा मोनो टावाङा बेनिफ्राय
45-50 किल'मिटारसो जायो बारा गोजान जाला नायनो हागोन नोंथांमोना नै बिथिं सानबोरला जादों सानबोरला आंनि उनाव नायलाय थ' नोंथांमोन दायो माने जोङो रुमाव मोनफैबाय आरो ना जंनिफ्राय फैनानै दसे गोलांनोसै बिराद मेंबाय जंनिफ्राय एकदम बाइक सालायबो आरो ना ओमफ्राय नोंथांमोन दिनै भिडिअखौ बेयावनो दोनथ'नोसै जायफ्रा आंनि चेनेलखौ नायबाय थायो नोंथांमोना बांसिनानो साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालामनानै ला मोजां भिडिअ धामाका फैगासिनो दङ नोंथांमोननो मोजां जायगा देखायगोन चाइना बर्डारफोरखौबो देखायनो नाजागोन साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौ थुना होबानो जाबाय जाहाथे एकदम बयनिबो सिगांनो नुग्रोयो नोंथांमोना बिदिब्ला नोंथांमोन नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन जय हिन्द जय बर' हारिनि रावखौबो दा गोसोथोखासै आंहा नों दङाब्ला बेजों